Hello guys, welcome back to my NGKWLO Films YouTube channel. Dini जों फैदों location नायनानै बे locationआ पुरा माइ बारि आयै लुवार दं नामा ब्रा locationआ पुरा हिटखारनो नोंसोर नायलांबायसा जों दा जोंनि upcoming एलबामनि थाखाय पुरा बर'नि ट्रेडिशनेल गाननायनिफ्राय जोमनायनिफ्राय घरा दाब्रायनायनिफ्राय गासैखौबो देखायजोबगोन आयै हाब्रु गोजायनि नै बेक लोकेशनखौ देखायनो नायदो एबारना नै कोरियोग्राफारा ओमफ्राय न'आ आं बि जायगायाव क्लास 9 आव जों फैदोंमोन नै कोरियोग्राफार सार आं गासिबो जोंनि जेनेबा बेच दंमोन गासिबो बेयाव बेरायनो फैदोंमोन जों चेरिटि वर्कनि थाखाय फैदोंमोन आगोल डन बस्क' स्कुल कुमारघाटानिफ्राय 5 years 5 ना 6 जाखोलै थांमा 4 जाबायना 4 बारबाय बायदि मोनदों आं क्लास 9 मोन ना 9 10 11 12 4 जाबाय दे 5 हाबसिगोन बेफोर जायगायाव जों बेरायनो फैदोंमोन स' मेंग्लिजोब्बाय मोनफैबाय जायगायाव असमखा जायगाया थोरिनि न' ओमफ्राय बिजा हाजो अखा दिनै लकेसनाव अखा हाबाबो इमान समायना जायगा बेयावनो न' लुफायना थाफैनांसिगोनलै बारा न'आनो हानि दामा 2000ल' सोर थाफैद' लकेशन नायनो फैदों दिनै नै जायगाया बेयाव खराय दाब्रायनाय मानाय गासिबो बेयावनो जाजोबगोन ओमफ्राय नै जोङो साब्रै फैदों मानसिखिनिया जोंना प्रडिउसारमोन ओमफ्राय कोरियोग्राफार फार्स्ट टाइम माबायदि जागोनथाय एसे हरदे माबाफोराव कमेन्टफोराव माबायदि जागोन जायगाया गोग्लैहां ओइ सेन्देल खुनोसैलां जाला सेन्देल खुनांसिगोन सेन्देल खुबाय थाबायनोसै आयै नांलाबाय मा जाबावगोन आयै बारथारबाय ससेखौ फैनो जायगाया एथ' समायनाखा जायगाया समायना जायगा खोथिया थिलि दं माइ गायनाय दं दैमाबो दं हाजोबो दं गासैबो दं आखायाव सेन्देलबो दं बेखौ नायबोजोब्बाय ओमफ्राय मोनसेखौ दा एसे मिलायनो एसे खस्थ' जादों बेखौ नायनोसै ओइजा सिगां जा नायहैनोसै माखिनियाव मिलायो मोनसे लकेशना खस्थ' जादों दा बाखिफोरा पारफेक्टखा एकदमबारे बुंखानो ना ओमफ्राय आंनाबो 6K साबस्क्राइबार जासिगोन गासिबो थाबैनो शेयार खालाम लाइक खालाम ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो दा बावथार गासिबो आं मिथिगौ माने नायो नाथाय साबस्क्राइब खालामा माम्बार साबस्क्राइब खालामदो 6K जाथारसिगोन बारा नाङा 20 ना 30ल'सो नांथारगौ बि 20-30खौ थाबैनो लोगोफोरजों शेयार खालामनानै थाबैनो साबस्क्राइबारखौ 6K खालामथारदो ओरैनो बिदिनो मोजां भिडिअ लाबोनो सेस्था खालामगासिनो आङो स' आंनाबो फार्स्ट टाइम नालाय बेनिखायनो एसे ओमफ्राय ब्लगाबो मबाइलजोंसो बनायो ओमफ्राय ब्लग बनायबाय थानोबो सम बारा मोना नालाय बेनिखायनो बहुत खम ब्लग फैयो शुटिंआव थांनाय मानाय बिदिनो बेरायबाय थानाय ओमफ्राय जोंना नै एक्ट्रिसा अनसुमै आब' दा स' नै फट'आ बेनो नैबे फट'आ बेनो आब'आ स' नायबाय था